गिबियावनो दिनै बे मानिकपुर हालामनि बगादला गामियाव थानाय श्री श्री गणेश मन्दिराव फुजा कमिटि एबा गामिनि रायजोआ गिबि खेब हाबाफारि हिसाबै बावजेननाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव बे कमिटिनि मानसिफोरा आंखौ लिंहरनायलाय आं बिथांमोनसिम साबायखर लाखिबाय। लोगोसे बे बगादला गामिखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर लाखिबाय। जों बयबो मिथियो जे बुहुमाव जेसेबां देब देबी दङ बिनि गेजेराव गणेश बाबानि गिबि खेब फुजाखौ होनाय जायो आरो बिनि गेजेरजों आं दिनै बुंनो नागिरदों जे अकल आंनि न'खरल' नङा, बे गामिल' नङा, बे गासै ओनसोलाव जोंनि बुहुमाव जाहाथे गणेश बाबाया जोंखौ मोजाङै मोजां लाखियो, जोंखौ जाहाथे मोजां बिथोन होयो। आं बेनिफ्राय जोंनि खाथियाव बे फुंनि समाव गिबि खेब बावजेननाय हिसाबै आं प्रार्थना खालामदों जाहाथे जोंखौ मोजां मोनसे लामा देखायनो हायो, जोंखौ जाहाथे मोजां मोनसे साननो हानाय मोनसे गोहो होयो, समाजाव खामानि मावनो थाखाय जाहाथे मोजां परिबेस मोनसे लाखिनो हायो। दा बेनि थाखाय आं बिनि खाथियाव खर' गंग्लाय खुलुमनाय जासिबाय आरो लोगोसे बयनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बे समाव आं जासिहरनाय जाबाय। लोगोसेनो बे गामिनि रायजो राजाफोरा बोसोर मोनफ्रोमबो गाजा गोमजायै बे फुजाखौ फालियो। बेनि गेजेरावनो माबा मोनसे गिदिर बोसोन होनो दा जायखिजाया फुजा होनायावथ' रावबो आपत्ति गैया, फुजाखौ मोजाङै मोजां फालिनांगौ होनांगौ। दा बेयाव मोनसे कमिटि दङ, बे कमिटियानो गासै बे फुजाजों लोब्बा लाखिना जिखिनि खामानि मावनाय जायो बिथांमोना नायो। आं सानो बेयाव मोजाङै मोजां जालाङो। प्रत्येक बोसोरै बेबायदि जाथाय खोनायाखै जे बे फुजायाव एसे असुबिदा जादों होननानै आं आसा लाखिदों आरो गणेश बाबानि खाथियावबो आं आरज गाबदों देग्लायबो जाहाथे जों मोजाङै मोजां फालिनो हायो बा जों फुजाखौ होनो हायो बा जोंनि कमिटिया बेखौ मोजाङै मोजां दायित्वफोरखौ बाननानै फुजाखौ फोजोबनो हायो। बेनि थाखाय आं बयनोबो आं मोनसे खावलायहरनाय जादों बेखिनियाव आरो। लोगोसेनो आरो जौगानायनि बेलायाव आं नाजाबाय थादों, जिहेतु समाज काउन्सिलनि सासे सोद्रोमा हिसाबै जिखिनि फान्डनि थाखाय आं रां मोनो, बे राङा बारा गिदिर एमाउन्टबो नङा। बिनि गेजेरजों आं नाजाबाय थादों बे मन्दिरखौ बोरैसो मोजां खालामनो हायो आरो। आं थांनाय 2022-23 मायथाइयाव एसे अनुदान होदोंमोन आं, बे अलरेडि जाफुंबाय। दा बेनिखायनो देग्लायबो आं बे मन्दिरावनो जिहेतु फ्ल'रा टाइल्स होआखै, फ्ल'रखौ टाइल्स होनो थाखाय आं रायजो राजाजों एसे रायज्लायदों, कमिटिखौबो एसे बुंबाय जे सासे मोजां मानसि हमनानै बे टाइल्सखौ जाहाथे होनो हायो आरो, जाहाथे जोंनि मन्दिरा नुनायाव साब सिखोन जायो, मोजां जायो, गुबुननिफ्राय फैनाय मानसिफोरबो जाहाथे मोजां नुलाङो आरो। दा बेनिखायनो आं बेखौ नाजागासिनो दं दानि बेलायाव आरो। गोजोननाय थाबाय सारनिसिम। थेंक इउ।